BoNSU दानायाव बै समावबो दाखालिबो गोबां माखासे गेदेमाफोर गोदोनि सेनियर दैदेनगिरिफोर दंफायोमोन बेवहाय गोबां सावरायनाय जादोंमोन जे BoNSUखौ मानो दानांगौ जेराव अल बड' स्टुडेन्टस इउनियन एबसुआ जातिनि फरायसा आफाद हिसाबै गसंनानै दं किन्तु बे समावबो मानो BoNSU दानाय जायाखै बा दानांगौ गोनां जायाखै बे गिदिर सोंथि जादों जों नुनो मोनदों आं दिनै बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 2020 नि 27 जानुवारियाव थैदों माने जोबदों मानो बिथांमोनहा सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट आरो NDFB खौ हाइजेक खालामनानै किडनेप खालामनाय बादि खालामनानै 2020 मायथाइनि 27 आव जे सुक्ति बानायदों BTR पीस एग्रीमेंट नामै ओइ दिनखालिनो एबसुआ थैदों होननानै आं सानो मानो थैनायनि मिनिङा बेनो ओइ दिनखालि बिथांमोनहा सुक्तिनि दफायाव जेनाखि MOS होनो मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट बेवहाय लिरदों जे सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट आरो बड' लिडार्सफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे जोबथानाय सुक्तिखौ बानायनाय जादों फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन कीपिं इंटैक्ट द टेरिटोरियल इंटीग्रिटी ऑफ आसाम आसामखौ आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो आसामखौ जेरै दं एरै लाखिनानै दोनफिननाय जासिगोन होननानै बर' स्टुडेन्टस इउनियन NDFB बिथांमोनहा बे सुक्तिखौ खालामदों NDFBआ नामावल' थाफानाय जादों अनलि जोंहा रन्जन दैमारि NDFBनि चिफ बिथांखौ हाइजेक खालामनानै किडनेप खालामनाय बादि खालामनानै लांनानै दिल्लीयाव जास्ट अल रेडिमेड खालामखानानै बिथांनि जास्ट सहिखौल' लादों बिथाङा खुनु दफानि लाइन मोनसे सोदोब मोनसे फरायनो मोनाखै आरो बिथांनि बादैबो गोबां NDFBफ्रा खुब समबो नुवाखै प्रमद बर'आ बे एग्रीमेन्टआ गभर्नमेंट सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट NDFB जोंसो जानांगौमोन नाथाय प्रमद बर'आ बेथ' बेफारि होननानै आङो इउटिउबावबो बुंबाय जोंहा हाग्रामा महिलारि साराबो मोनसे समाव जेलानाखि BTC खौ सालायदोंमोन प्रमद बर'खौ बेफारि होनदोंमोन बिथांनि बै समाव आङो साख्रियाव दं आं सानबाय थादोंमोन जे माब्रै बेफारि होनखो मा जुक्ति दं नंगौना नङा बे जिनिसा फैयै फैयै आं दा दिनै नुफैबाय येस प्रमद बर' इज एक्चुअली बेफारि आं बे बेफारिखौ होनदों बियो फाथो बेफारि नङा माइ बेफारि नङा गय बेफारि नङा जातिखौ फानग्रा बेफारि दिनै BTR सुक्तिखौ आङो सावनो नागिरो मानो बनफायार आं खालामनो नागिरो बेनि माखासे मोनब्रैसो बाथ्राखौल' आं बुंगोन BTC एकर्ड मथे बर'आ बहुत जौगाखांदोंमोन बेवहाय लेजिस्लेटिभ फाइनान्सियेल एक्जिकिउटिभ पावार दंमोन BTR आव बे जिनिसा गैया BTC नि चिफ आरो डिपुटि चिफआ केबिनेट मिनिस्टार स्टेटास मोनदोंमोन हिमन्त बिश्व शर्माजों समान केटागरिनि रेंकनिमोन आरो बेनिफ्राय डिपुटि चिफ आरो चिफ बिसोर सानैनि बादै आदार 10 जन जायफोर EM दंमोन बिसोरखौ मिनिस्टार अफ स्टेट रेंक स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन लाल बाथि सावनो हानायनि बिस्रा गोहो दंमोन बे हिसाबै बे मोनसे जातिनि मान मर्यादा स्टेटासनि खोथामोन BTR एकर्डआ बे केबिनेट मन्त्रि मोननाय स्टेटास स्टेट मिनिस्टार रेंक मोननाय स्टेटासखौ BTR एकर्डआ ध्वंस खालामदों होमबा बेयो जातिनि मान सन्मानखौ जानाय जायाखै नामा नोंथांमोना सानना नायदो बे जातिनि मोनसे हाई रेंकनि VIP स्टेटास मोननायखौ बिसोरो ध्वंस खालामदों बेनि नेक्स्टआव फैदो BTC नि EMफ्रानो गासिबो गावबागाव डिपार्टमेन्टनि सेंसन होनो हानाय एप्रुभ खालामनो हानाय इमप्लिमेन्ट खालामनो हानाय एग्जिकिउट खालामनो हानायनि गासिबो पावारा दंमोन दिनै बिसिनाव गैया प्रमद बर'नाव बे पावारा गैया BTR एकर्डनि दारै बे जिनिसा जोबदों
बिटिआर बिटिसिआव दंमोन जे बिटिसि हा सिभा बिनि एन्टायार स्टाफ अफिसार 4 ग्रेडनिफ्राय टप रेंकनि ए क्लास अफिसारसिम अर्थात प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम जेसेबां अफिसार दं बे अफिसारफोरखौ फुलि कन्ट्रल खालामनायनि गोहो दंमोन अर्थात चिफनि बा बिटिसि अथरिटिनि उइदाउट पारमिसन बिसोरो ट्रेन्सफाराव थांनो हाया प्रमोशन लानो हाया इनक्रिमेन्ट लानो हाया आरो ट्रेन्सफारबो लांनो हायामोन जायनि फलाव बै समाव हाग्रामा महिलारि बिथांनि सासननि समाव गासिबो अफिसारा इएमफोरखौ रेसपेक्ट होयोमोन चिफ सार डिपुटि चिफ सारमोनखौ रेसपेक्ट होयोमोन दिनै प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि दारै बेखौ फोजोबदों नों जेरै केबिनेट मिनिस्टारखौ फोजोबनानै लादों नोङो दिनै चिफ मिनिस्टारनि बडिगार्डजों उदैयाव नारखारजायो नारखारजादोंना जायाखै रायजोफोर नुदोंना नुवाखै इउटुबाव फेसबुकआव हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव थांनो नागिरो उदैयाव ओरै नारखाबाय थायो सिकिउरिटिया मानो गावनो बे अबस्थाखौ गावनो लाबोदों केबिनेट मिनिस्टार स्टेटासखौ गैया खालामबाय नों सिम्पल नों जास्ट पन्चायत प्रेसिडेन्ट बादिसो नोङो प्रमद बर'आ दा हिमन्तआ दानो लांदां बेनि सिकिउरिटि बोखारोब्ला असनमान जागोन ट्राइबेलफ्रा बर'फ्रा रागा जोंगोन खुद्रिगोन होननानैसो सिकिउरिटि होफ्लानानै दङ सिकिउरिटिखौथ' जोंबो लानो हायो एक समाव आंबो निजेनो लादों दा प्रमद बर'आ बै जे जोंनि मान सन्मान पावार बेखौ जे खमायदों बे पइन्टखौसो जोङो नोजोर होनांगौ बिटिसिआव टार्गेट फरगेट होनो हानायनि सेलेक्शन बोर्ड दानायनि रोखा लिरनाय दंमोन जायनि फलाव सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डनि दारै बुंनो थाङोब्ला गासिबो डिपार्टमेन्टनि एपइन्टमेन्टखौ होनो हादोंमोन आरो गुबुन डिपार्टमेन्टखौबो जेनेबा एडुकेशन डिपार्टमेन्टआवबो एप्लिकेशन लायै बिटिसिनि एलेखानि केन्डिडेटफोरनो बिटिसिआ साख्रि होदोंमोन किन्तु बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जिहेतुके बे पावारा गैला बिनि उनावहाय हिमन्तआ मा खालामबाय गावसिनि गुवाहाटीनिफ्राय गासिबो जिनिसखौ सालायो दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो स्टे हरबाय जे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जेसेबां भेकेन्सि दं बेखौ हर आरो बिनि नेक्स्टआव आसामनिफ्राय गासिबो एपइन्टमेन्ट हरबाय एपइन्टमेन्ट हरबाय जइन लाबाय प्रमद बर'आ ना फात्ता जेबो मिथिया बियो बेसेबां अफिसार हाबफैदों आरो दुखु गोनां बाथ्राया बे प्रमद बर'नि दिनाव 2020नि ओरैहाय 3-4 मासनि एकर्ड जाखांनानै कर'नानि थाखाय इलेक्शन जायाखै बिनि उनाव जे चार्ज लादों प्रमद बर' चार्ज लानायनि उनाव CEM हिसाबै चार्ज लानायनि उनाव अजस्र बर' अफिसारखौ बिटिसिनि बाहेरायाव ट्रेन्सफार हरबाय बिसिनि जायगायाव हिमन्तनि आखान्थिनि अफिसारफोर फैजोब्बाय बेबादि दा बिटिसिआव बर' अफिसारा लांदां हारसा अफिसार खोब जानानै दङ आरो बिसोरो हिमन्तनि आखाइनि मानसिजों बेनिफ्राय खुनु बर' रायजो राजाया नोङो मदद मोना कअपारेसन मोना बे रोखोम बिसोरो खालामदों दा बेबादि गोबां जाहोन दङ नंखायनो बिटिआर एकर्डनि दारै जोंनि बिटिसिआव मोनखानाय मान सन्मान मर्यादा पावार गोहो गासिबो जोंना जोबजोब्बाय दिनै बिटिसिनि बे बाला अन्थाइ दैमा दैसाफोरनि गासिबो बे टेन्डारनि रयेल्टि लानायनि माबाया पावारा गुवाहाटीया लांजोब्बाय गासिखौबो लांजोब्बाय बिसोरो बेखौ दिनै प्रमद बर'आ हिमन्त बिश्व शर्माजों इन्टारनेल बुजाफोरा खालामनानै बेबादिनो बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ गासिबो किडनेप खालामनाय बादि खालामजोब्बाय दा बे बर'नि थाखाय मोजां जायो नामा दिनै बिथाङा गावजोंहाय गावनि प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि गोबां प्रग्राम बियो लायो बे प्रग्रामखौ सोर बानायो आं मिथिया आंनि साननायाव RSS आरो BJPनि प्रग्राम शिडिउल बानायनाय मथे बियो खालि नुजानानै फिथा हारलाबायो गायसननानै अन्थाइ खाम्फा गायसनलाबायो बेल' गासिबो खामानिखौ खिन्थु BJPनि मानसियासो मावजोबो बे धरनिखौ जों नुदों होमब्ला गासिबो पावारखौ हारसाफोरनो होजोबनायानो माने प्रमद बर'नि थांखि खामो आरो नंखायनो बियो एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समावनो
7 कौटिनि बियो मालिक जानो हादों मानो आं ओरैबायदि खालामसै नों ओरैबायदि खालामदो हिमन्त शर्माजों बिश्व शर्माजों बा असमिया अफिसारफोरजों बिहा इन्टारनेलि बर' जातिखौ धंस खालामनायनि बियो टेन्डार होनाय बायदि खालामनानै थाखा फैसा लानानै बियो बर'खौ दिनै दा जलदब माने दैखर बोरायाव गब्रायहोबाय गासिबो पावार एन्ड फांसनखौ हरजोब्बाय दा बेनिखायनो आं बुङो दिनै जोंहा मानसिया जोबोद एसेल' जब जेसेबां जानांगौमोन बिदि जायाखै आङो दुखु फोरमायदों जे एक्चुअली प्रत्येक आन्चलिक बा डिस्ट्रिक्टनिफ्राय खमैबो 30 जनसो बिहरोमोनब्ला सेंग्राफोरनि गेजेराव दिनै बिराद गिदिर खोथा दंमोन माने मोजां जागौमोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जोङो फोथायनोनो हाला नामाव बर' फरायसा खिन्थु सेन्टिमेन्टआ हारसाबादिसो प्रमद बर'आ बुंबावदों मोनसे समाव नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै जे हाग्रामा महिलारियानो माने गुबुन हारिखौ दबथायनानै जादों दा नंखायनो गुबुन हारिनोबो समान माने सुबिदा होनांगौ होननानै दा बियो बिटिआरखौ सालायगासिनो दं नंखायनो हारसाफ्रा समान माने दा जोंनिफ्राय बिसोर बांसिनसो सुबिदा लानानै दं दा दिनै बिथांनि मथेबा जोंना बिटिसिआव 40 जनाव 70% 75% मोन 30 जना जोंनि एनसिएलए मोन ओमफ्राय साबाया जेनेरेल आरो साबाया माने अपेनमोन सोब जाथियानो दारायनो हायो बिसोरो दा 40टानिफ्राय 60टा बानायनो नागिरदों बेवहाय खिन्थु मोनसे लेंगुवेज दं बे लेंगुवेजआ जाहैदों माने आफ्टार माने फाइनालाइजेशन अफ द एरिया the constituency of BTC will be increased up to 60 without adversely affecting the present reservation system of tribal. অর্থাৎ 60টা বাড়াইগोन কিন্তু ট্রাইবেলनि रिजर्वेशन सिस्टेमा जेरै दं ओरै थागोन किन्तु ट्राइबेलनि रिजर्वेशन सिस्टेमा बै बीटीसीनि 75:25 खौ बुजायदों ना 10% खौ बुजायदों बे क्लियार नङा आंथ' सानदों नैबे 2025 आव जेब्लानाखि बीटीसी इलेक्शन जाफिनगोन बे समाव जुदि बीजेपीआ एसे बुरजा भट मोननानै बीजेपीआनो जुदि सरकार बानायोब्ला बिसोरो मा खालामगोन जे एग्रीमेन्टआव मा दं without adversely affecting the present reservation system of tribal ना बुंबा मा 10% होमबा 60टा बारायनायाव 10% ब्ला बेसेबां जाखो 6टा होमब्ला 6टा ट्राइबेल जानोसै बे बीटीसी काउन्सिलाव 54 जना जेनेरेल जानोसै होमबा बे रायजोआ बर'फोरनि ट्राइबेलनि जाखो ना हारसाफोरनि जाखो दा बेफोरबायदि खोथाफोरखौ जोङो साननानै नायनानै बिराद गिख्रंगासिनो दं बर'आ ओरैबायदि अलखदाव गोलैबाय दा जोङो बे अलखदनिफ्राय बारग'नोबा बर'आ जे मोनसे जाथि बेहा जे बिराद इननेट क्वालिटि दं इन्टारनेल क्वालिटि दं बर'नि ब्रेना गाज्रि नङा गेम एन्ड स्पर्ट्स बिराद रोंगौ कालचारेल बिराद रोंगौ मोसानाय जुग गोदो गोदायनिफ्रायनो मोसानायाव बर'आ अल ओभार इन्डिया फेमास खा गोदोनि जारिमिनाव नोंथांमोनहा खोनाबाय थागोन गोबां मोसाखावरि मोसाग्राफोरखौ माने गुबुन गुबुन रायजोआव लानानै थांनाय दा जोंहा खालि जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बर' गथ' गथायफ्रा जे खेला गेलेनायाव जेना दामनाय देनायाव जेना मोसानायाव जेना फरायनायाव जेना मोजां ब्रेननि जोंनाव गथ'फोर दं हारसाफोरनि ब्रेना हास्लाबबावासो दा बेखौ गासिखौबो जोङो डेभेलप खालामनो थाखाय जोंनो मा नांगौमोन मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेटिभ जोंनो पावार नांगौमोन दा बे एडमिनिस्ट्रेटिभ पावार थायोबासो नोङो जुदि मानसिफोरनो साख्रि होनो हायोबासो नोङो जुदि बर' मानसिफोरनो टिका थुख्लि कन्ट्राक्ट होनो हायोबासो जोङो इक'नमिकेलि स्ट्रं जागौमोन इक'नमिकेलि स्ट्रं जायोबासो नोङो गथ' गथायखौ मोजां माने स्कुलाव फरायहोनो हायोमोन बा मोजां एडुकेसन होनो हायोमोन नाथाय दिनै जों मा नुखो बिटिआर एक्टनि दारै जोंनि मानसिया टिका थुख्लिबो मोना साख्रिबो मोना ओरैबायदि रानजेंनाय अबस्थायाव दा सोलिनानै दं दा बे गरिब जाथिया बोरै मोजां इनस्टिट्यूशनखौ बोरै फोरोंहैनो हागोन होनब्ला बेबादि जायोब्ला जोङो गेरेमसा जागोन ना रानजें खुरजें बिफां जागोन
दा डिफेन बर'मोनहा बे जिनिसखौ दिनै मानो नुवाखै जे फारसेनिफ्रायनो जे नोंहा बिटिआरआव जेबो गैला all are going to be destroyed whatever we got from the BTC accord it is now already gone होमबा बेखौबो साननो हाया होमबा मा रोखोमनि दैदेनगिरि what kind of leader he is आसुरित मानसि बियो साननो गोनां जाना फैदों नंखायनो जोङो दिनै अल्टारनेटिभ सिन्था खालामदों नोंथांमोनहा बयबो खौसे जा BoNSUनि बेनाराव जोङो गोदानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि आद्रा जानानै थालांदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा थांखि बड'लेण्डखौ एनि हाउ जोङो जाफुंहोनांगोन दा नंखायनो बे जाफुंनायाव दानि जुगाव आन्दलना बोरै खालामनांगौ खालामनाङा बिनि स्ट्रेटेजिखौ जों साननानै खालामनांगोन जोंहा BoNSUनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट बिथां बनजित मन्जिल बिथाङा बहुत एडभान्स जाबायमोन खम समयनि बिथोराव बिथाङा मिजोराम थांनानै मिजोरामनि एमपिखौ लोगो हमनानै जे बिटिसि माबाया बर'लेण्ड डिमान्डआ बहुत फुराना जाबाय बिथांमोनहा आन्दलन खालामोबा जोंहा माल लांलाय लाबोलाय खालामनायाव असुबिदा जायो बिथांमोनहाथ' आन्दलन खालामफिनसिगोन बेनिखायनो बे बड'लेण्ड डिमान्डखौ सरकारा गनायनांसिगौ होननानै बिथाङा कनभिन्स खालामहैनानै अलरेडि बिथाङा खेबसे होनबायबो थिग बेबायदिनो जोंहा टारगेट दङ अरुणाचलाव थांनानै अरुणाचलनि एमपि सानै दं बे एमपि सानैखौबो जों बुंहोगोन त्रिपुरानिखौ बुंहोगोन गोबां बे नाइबारिं जोंनि नर्थ इस्टनि एमपिफोरखौ जुदि जोङो बुंहोजोबनो हायोब्ला जोंनि बर'लेण्ड बिनायनि सायाव माने बयनिफ्रायबो जों सापर्ट मोनोब्ला निश्चय बे जिनिसा जाफुंगोन जों बेखौ मावनांगोन दिनै खिन्थु दिपेन बर'मोनहा गभर्नमेन्टनि सिपिआव हाबनानै गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर'नि दारै जा कौटि थाखा बख'नानै मोनजायो बेखौ रानलायनानै जानायावसो बेस्थ' जाथों बहुत दिन राननानै दंमोन बिथांमोनहा 17 बोसोर ना दा जानो नागिरदों जाथोंसै बिसोरो खिन्थु जोंनि BoNSUनि रायजो बिनाय हाबाफारियाव रायजो राजाखौ बिथांमोनहा बादा होनो मोना आरो बिथांमोनहा जिहेतुके एबसु हिसाबै सोमावसारनो हाखाला एग्रिमेन्ट जाखानाय दा बे हिसाबै BoNSUनि सोमावसारनायावनो एबसु केडारफ्राबो इयुनाव बारसोमनो बायद' जागोन जुदि बे जाथिनि फिसाबा बर'नि फिसाबा बे बारसोमनो बायद' जागोन एबसु हिसाबै नंला दानिया BoNSUआसो आन्दलन खालामसै नालाय रायजो बिदिसै नालाय बे खामानियाव बिसोर बारसोमबानो जाबाय दा जोंना BoNSUआ दिनै गोदान नार्भास जानो नाङा दिनै बर' रायजोआ गासिबो खोथाखौ मिथिजोब्बाय दा BoNSUआ जास्ट सालायजेननांगौल' गारिखौ बर'लेण्ड बिनायनि जेनाखि गारि बेखौ सालायदो अजस्र मानसि बारसोमगोन दिनै रायजो राजाफ्रा आफसोस जानानै दं जे बर'नाव मोजां लिडार जोनोम लाला नामा बर'आ बिदिजों थांसै नामा गासिबो प्रमद बर' थगायसुला जानोसै नामा गासिबो दिपेन बर' बादि अपरचुनिस्ट गुड फर नाथिं डाल हेडेड जाजोबसै नामा दिनै रायजोआ बेखौ नोजोर होगासिनो दं दा BoNSUआ बेफोर गासिखौबो जिनिसखौ स्टाडि खालामनानै इमिडियेट मोजां स्ट्रेटेजि लानांगौ इमिडियेट जोङो रायजो बिनायनि माखासे प्रग्राम लानांगौ जेन'बा नोङो पस्टारिंनि खोथाखौ एसे रायलायखाबाय इमिडियेट मोनानि गेजेराव रेडिमेड बानायखाजोबनानै लांनानै जायगा माने न' बड'लेण्ड नर्थ इस्ट डिभाइड आसाम 50-50 बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेसेबां स्ल'गान दंमोन बेखौ जोङो लामा सामा जेरावबो जोंनि बड'लेण्ड एरियायाव बेखौ प्रसार खालामनांगौ बेजों लोगोसे डिस्ट्रिक्ट कमिटि आन्चलिक कमिटि प्राइमारि कमिटियाव मोबिलाइज खालामनानै रायजोफोरनो सैथो बाथ्राखौ बुजायनानै होनायनि दायथ'खौ लानांगौ थाबैनो बेनि उनाव नायदो बेसेबां सापर्ट मोनो नोंथांमोनहा जेसेबां सानदों बेनि बहुत बारा दा रायजो राजा सापर्ट खालामगोन बयबो लुबैगासिनो दं बिटिसिखौ जे सिफायनानै बिटिआर खालामबाय बिटिआरनि दारै जे बर'आ धंस जाबाय जोंहा जे दा जेबो निरापत्ता गैला जायनो मोनो दाउसा मारियाखौ थिख्लायनाय बादि दा बर'खौ थिख्लायनो नागिरगासिनो दं रायजोफोर आरो जोंनाव दा हाथियार गंसेबो गैला होननानै मिथिगौ सारेन्डार खालामनानै एनडिएफबिआबो सेस जमा होजोब्बाय गभर्नमेन्टनो माबाया असमिया बा हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि खालामनो हागौ मोनसे समाव माने आरोबाव कमिउनेल क्लेश लाबोबावनो हायो सम्भावना दं माने बर'फोरखौ सिनस्रि बुफायनानै आथिं आखाइ बुफायनानै दोनजोबथारनांसिगौ बे सान्सआवनो होननानै जोंनाव जेबो गोहो गैला बेखौ मिथिनानै कमिउनेल माने जेनाखि क्लेश बेखौ लाबोफिननो हागौ जै बिदि जाबाय बर'आ
मिथिखादो जोब्बाय दाखालि बिटिसि सरकार दंमोन 2012आव जेलानाखि माने मुस्लिमफोरजों जायो बे समाव एनडिएफबो दं एनडिएफबो दं आरो बे समाव जोंहा पावरावनो दङ बिटिसिआ अब्लाबो जोङो मा अबस्था जाया बर'आ बेसेबां दै गांनाङा दानि दिनाव जुदि दिनै बोरैबा गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामनानै बेबादि दावरावखौ जुदि लाबोफिनोबा बर'आ गसंथानो हागोन नामा बे डिफेन्स बर'आ गसंथानो हागोन नामा इट इज माय कुइसन बे समाव नोङो माबोरै बर'खौ रैखा खालामगोन ना भुटानसिम होसोजानानै दानथारहैजाजोबगोन बे स्ट्रेटेजिखौ डिफेन्स बर'आ सानदोंना बिथांमोना सानदों दा हिमन्त बिश्व शर्मा बिराद मोजां चिफ मिनिस्टार बे सारानो जोंखौ मावजोबगोन आच्छा जायो हिमन्तजों लोगो जानायखौबो जों गाज्रि मोना हिमन्तजों लोगो जानानै बिजेपिजों लोगो जानानै हायोबा दिनै जेरै मानेकि द्रौपदी मुर्मु प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ अट'नमास स्टेटास होनांगौ होननानै जेरै पार्लियामेन्टआव स्टेक हरदों बेबादि डिफेन्स बर' प्रमद बर' बिथांमोनहा प्रेसिडेन्ट प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारखौ बुङै जे जोंनोबो बर'फोरनोबो माने मिनि स्टेट होनांगौ फुल फ्लेजेड स्टेट नंला मिनि स्टेट एटलिस्ट बिटिसिआव जा मोनदों पावार एन्ड फांसन बेनि वान स्टेप एबा लाबोनानै फैनोसै yes we will welcome आन्दलनजोंल' नङा पलिटिकेल लबिजों जुदि बार्गेन खालामनानै लाबोनो हायोबा बिथांमोनहा लाबोदों जों बेखौ वेलकाम होयो दिनै बिथांमोनहा बेबादिखौ मावालासेनो दिनै रन्जन दैमारिखौ षड़यन्त्र खालामनानै जेराव सोनानै दोनखानानै नंखायखौनो दिनै माने दरखास्त लिरहरबा जागोन नामा दाखालि गलाघाटनि कनफारेन्सआव आं खोनादों बिथांमोनहा रन्जन दैमारिखौ सख'नायनि माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो लाइजाम लिरदों प्रस्ताबनि आखारै लाइजामजों गहोनो हागोन नामा बिनि स्लाय दले बले थाङै मानो रायलायहैयाखै बिथांमोननि गनाय गासिबो एनडिएफबिनि केसखौ फोजोबनाय सारेन्डार जानानै मेन स्ट्रिमाव फैबाय बलेथे मा केस थाबावनांगौ जाखो बेहाय दा बे जिनिसखौ जुदि बिसोरो बिख'नानै लायाब्ला ओरैनो गभर्नमेन्टआ जासिगोन नामा बेखौ सापर्ट खालामगोन जों किन्तु आंहा सन्देह दं बिदि मावा दिनै अरखावगोरा ब्रह्म मैयासो बुंदों जानांगौ बिथाङा बिराद दुखु गोनां बाथ्रा जे बर' रावखौलायनो गभर्नमेन्ट स्कुल गैयाब्लाबो प्राइभेट स्कुलानो बर' मिडियामखौ फोथांनो हाखायो बेसेबां गाज्रि बाथ्रा बुंदों बे सासे मिनिस्टार जानानै होमबा बर' रावा गभर्नमेन्टआव थानो नाङा अर्थात गभर्नमेन्ट स्कुलाव बर' मिडियामा बन्द जाजोबनांगौ बन्द जाजोबोबा प्राइभेट स्कुलाव जुदि हाबजोबनांगौबा होमबा स्कुल बन्द जानाय माने मा साख्रिया बहा थानांगौ दा जे एलपि मास्टार एमइनि मास्टार हाई स्कुलनि मास्टार कलेजनि मास्टार बर' रावनि सायाव साख्रि मोनगासिनो दङ होमबा बे साख्रिया बहा थांगोन दा उरखावगोरानि बे लेंगुवेजआ मा फोरमायदों बले बर' मिडियामा प्राइभेट स्कुलफ्रानो फोथांनानै लाखिनो हाखायो अर्थात गभर्नमेन्ट स्कुला थैजोबनांगौ होननाय जादों गभर्नमेन्ट स्कुल थैनाय लोगो लोगो बेसेबां बर'आ आनएमप्लयड जागोन मास्टार मावनाय साख्रि जोबजोबगोन होमब्ला बर'आ मा इक'नमिकेलि मा जागोन गोख्रों जागोन ना दुरबल जाजोबगोन होमबा लास्टआव मा जागोन बान्दा बान्दि लेबा हारसाफोरनि न' थांनानै बिसिनि सिथ्ला सिबग्रा न' सिबग्रा ओंखाम ओंख्रि संग्रा जाहैजोबनांगोन बिसोरनि न' लुनाय हाजिरा मुजिरा मावनानै जानांगोन होमबा बे पर्यायाव बिथांमोनहा लाबोनो थांगासिनो दं दिनै बेखौ जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला बयबो बोराय बेन्थ' साननांगोन आरो बेखौ गसंथानांगोन जों दा सासे केबिनेट मिनिस्टार दिनै बियो रेंकआव दं बेफोरबायदि मानसिया जे जायगायाव अरबिन्द केजरीवालआ दिल्लीनि चिफ मिनिस्टारा होनदों गासिबो एडुकेसन फ्रि गासिबो मेडिकेल ट्रिटमेन्ट फ्रि आरो खुनु प्राइभेट स्कुल थानो मोना गभर्नमेन्ट स्कुलानो माने गभर्नमेन्ट स्कुलानो प्राइभेट स्कुलनिफ्राय साबसिन जानांगौ दिल्लीयाव प्राइभेटनिफ्राय गभर्नमेन्ट स्कुला फेसिलिटिया साबसिनबो मोनदोंमोन अब्ला अरबिन्द केजरीवालनि स्पिरिट बे इउजिमोननि स्पिरिट बेसेबां डिफारेन्स दङ दा बेबादिखौ नोंथांमोनहा नोजोर हो दे सासे मन्थ्रियानो जुदि जोंनि मिडियामखौ धंस खालामनायनि खोथा बुङोबा बे किन्तु जाथिनि थाखाय मोजां लक्षण नङा बिराद गाज्रि लक्षण दा गावहा इउएन एकाडेमि खुलिनो हानायखाय गासिबो बर'फ्रा इउएन एकाडेमियाव फैसा गारै हाबफैथों
होमब्लानो हारिया बर' लेंगुवेजआ रैखा जागोन सानदों नामा बे इउजिनि खोथा जाहैबाय बे इउजिया बिराद पयजनास बै समाव जिके फिल्लायनि दिनाव वान मेन कमिसन जाखाबायमोन बर'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होनो थाखाय बियो मानियाखै हरखाव गोरा मानियैनि थाखायनो जेके फिल्लायमोन ना दाउ नोंथां जेके फिल्लाय बेनि दिनाव वान मेन कमिसन सासेल' मानसिया कमिसनमोन जों बर' लिडारफ्रा ज' जानानै बेखौ कन्डेन्स खालामोबानो बे बर'लेण्डआ जाबायमोन बिकज अफ मिस्टार इउजि ब्रह्म बे फैलार जादों बे फैलार जानायनि थाखायनो दा जों मोनसे माने आलदानिफ्राय आलदा जाबोदों बे इउजि ब्रह्मआ मा स्टाइलनि मानसि बिलाय गोदो बिएलटिआ एकर्ड खालामबाबो बियो गाव बाहागो मोननाय नङा होननानै जोङो बिएलटिनि सुक्तियाव थाथ'ला सेपारेट स्टेट नङाबा जों मानिया नोंसोर लादो होननानै बिएलटिखौल' सहि होदों ओमफ्राय फैलायबाय जेके फिल्लायनि दिनावबो जेके फिल्लायनि वान मेन कमिसनखौ बे रिजेक्ट खालामनानै सेपारेट स्टेट मोननायनि सिमांखौ धंस' खालामलायबाय आरो दिनै बर' मिडियामखौ फोथैनो लेक्सार होबाय बियो निउस मिडियायाव दा जाय हक आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो साननो हाखायो नुगासिनो दङ जोङो बनसुनि आन्दाराव मोनसे सोमावसारनाय हाबाफारियाव फैगासिनो दं बेवहाय जों बयबो बारसोमनांगोन आरो जोंहा जा एसे जा दं बेजों जों सुरु खालामगोन उनाव लासै लासै बारायगोन बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेला आन्दलन खालामजेनो अब्लाबो इसिबां मानसि गैयामोन सिगाङाव लासै लासैसो जालाङो बेबादि जालांबाय थागोन आरो आं मिजिंथियो बनसुआ मबिलाइज खालामोब्ला बर्थमान दिनैनि दिनाव गोबां रायजोनि सापर्ट मोनगोन खालि मबिलाइजल' खालाम दिनै बिटिआर मोननानै बिटिआरनि हायावनो बर'आ न' सावनानै होजायो रायजोफोर नोंथांमोनहा क'क्राझाराव थानायखाय होजायाखैखाय सान्थि बे हाग्रायाव थानाय बर' न'खरफ्रा बेसेबां सावजाखै प्रमद बर'नि आन्दाराव दा नंखायनो बेफोरो जोंनि हायावनो जोंनि मानसिया जुदि न' सावजायोब्ला आरो मा बेनिफ्राय दुखुनांथावसिन खोथा दंबावो बेखिनिखौनो बुंबाय माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा निमाहा होदो आङो बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों